लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान भिडिअ बानायनो नागिरदों। बे भिडिअआनो जाहैबाय ब्रेड पक'रा बानायनाय। दा माबायदि जालाङो नायलांदो। लोगोफोर आं ब्रेड पक'रि बानायनो नागिरदों। बिदि हाना लाग्रोबाय फार्स्टआवनो। बिदि हाग्रोजोबना लानांगौ आरो। आंना हानाया जाथ'बाय। ओमफ्राय नै आलुखौ रुना लाबोबाय। रुनायखौ खिन्थालायदिया दा बिगुर जिननोसै। आलुआबो जा गुदुं थेवबो जिनबाय आरो। दा जोंना आलु जिननाया जाबाय। दा सेफ्लेना लानोसै। सेफ्लेखांनानै उनाव ब्रेडआव सोना लासिगोन आरो। सेफ्लेयाबाथ' जायानो। मिक्स खालामनाया जाबाय सबजि मसला आरो मा होनो फानलु देनाय, ओमफ्राय आरो संख्रि हालदै फानलु होजोबनानै गलायखांबाय आरो। ओमफ्राय दा बेखौथ' दा उनावसो गलायगोन। नैबेयाव सोना लाग्रोनोसै। ओमफ्राय नै आलु सेफ्लेनायखौ जों ब्रेडनि गेजेराव सोसिगोन। नै सोबाय। सोनानै ओमफ्राय बै मोनसे ब्रेडखौ बिनि सायाव लगायसिगोन आरो दा दसे उनाव। बिदि होना लानांगौ आरो ना गेजेराव आलुखौ। ओमफ्राय ओरै जाबनांगौ। मोनसे जाबाय। नै बिदि होग्रोजोबना लानांगौ गेजेराव, ओमफ्राय ओरै जाबनांगौ। दानिया बेखौ सोमनो हानाय दै होसिगोन बेयाव।
बिदि मिक्स जाजासे गलायबाय थानांगौ आरो ओमफ्राय बेखौ सोमै सोमै बानायसिगोन आं दा दसे उनाव थियारि खालामबाय थाव होबाय बेखिनिखौ होग्रोना लाबाय बेसनाव सोमबाय आरोना एबार थावआव बिदि बेलथाय बेलथाय सोमनानै एवो आरोना रिफाइनाव दसे खामनो होथ'बाय जाबाय बाखिखिनिया रं जायाखैनो दायो जासिगोन आरो ब्रेड पक'रा ना ब्रेड पक'रि होनो जाबायानो साइड मोननैखैबो एसे रं जाबाथाय गोमो जाबाथाय बेलथायनांगौ आरो
जा नै जोंनिया जाबाय दानिया नै जोंना बेलासिनि नास्ताया रेडि जाबाय जानोसै दा रेडि जाबाय नोंसोर फैगौ नै आंना फिसालाया जानो नेगासिनो ini Bapak Hanut Kaleng nggak lengak? Udah jadi apa? Ketat nggak ya? Ketat ada?